खेबले मोनसेल'। सेल्फि आयो माबाबो जायोलै गावनाय। Taklik linde tikaleke. बाराय नुखायोनो बेखौ मेकाप खालामदो नै। जाबायनो। भिडिअ सा। इथिं नाय। हाय हाय। मोसानो नै ओंखारखांबाय। मा माया? नै ओंखारखांबाय जों दायो। देलायनाया कमप्लिट जाबाय। खासे नै माबा फालि खानो नागिरदों नै एक्टरा। नायनो सार मेकाप खालामदों इथिं। दे मिसिनि। दासोलाय बाहेरायाव ओंखारबोदों नै इयो देलायबाय थादों मालाय। सासे कामफुलि गानना लानाय दासो मख'दों। मेकाप लागायबाय थादों सासे। बहा खावनाय। मोसानाय बादायारि नोंथांमोना। लुतेरि। नोंथांमोननि लुतेरि। जों मा गामियाव मोसानो फैदों पिराकाटा जामुगुरै लोगोसे बे माबाया। बाजोब्बाय आं रे बिउटि प्लासनि मानसिसोलाय आं इफेक्टसो। आं इउस खालामो। ओइ इथिं नाय नों। अ भिडिअसो। नायनो बार नायनो नायनो। नै बिथाङा मेकाप बनायगासिनो दङ। Makeup artist. मा? मेकाप खालामदो लोगोफोर। हाय लोगोफोर, जोंहा आब' नैबे। दा आरो माइ गोलोमबानो बोहैजोबो नायबाय मेकाप होनो। मेकाप खालामदों। 46 नलबारि रैसुमै रंजालि हारिमु आफाद। नलबारि रैसुमै रंजालि हारिमु आफादनिफ्राय चेस्ट नं 46 बिथाङा मोननो हादों। आखाइ खबना होनांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै बिथाङानो दिनै बादायारि मोनदाइन बादायारि हानजानिफ्राय बयनिख्रुइबो साबसिन हामसिन मोसागिरि बैसागु खुंग्रि चेस्ट नं 46। बिनानावनि मुङा मा मुं? लक्षेश्वरि दैमारि। बिथाङा जाबाय नोलोबारि रैसुमै रंजालि हारिमु आफादनि चेस्ट नं 46। बिष्णु राभा मिउजिक क्लाबनिफ्राय आखाइ खबना होनांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। बान्थाखौ मोननो हादों सानजारि गामि कलागुरु बिष्णु राभा मिउजिक क्लाबनिफ्राय। बिथांमोनखौ आं खाम जथा सिफुं लाना दामनानै लांनो थाखाय गुरै खावलायहरदों। बिथांमोनानो थामथि बान्थाखौ मोननो हादों नै। सानजारि गामि कलागुरु बिष्णु राभा मिउजिक क्लाबनिफ्राय थामथि बान्थाखौ मोननो हादों। एसे सिगाङाव थांना होनांगौ आलासि बिथांमोना। जांख्रिखां लाइमोन हारिमु आफादनिफ्राय फट' लानांगौ। मिस बरगाव जुगामि लाइमोन हारिमु आफादखौ खावलायगोन, बिथांमोनाबो खाम, सिफुं, जथा दामै दामै बान्थाखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायहरदों। गोसोखां जितेन सरगियारिनि मुङाव जोङो।